47 Assemblyनि आमसाया खबजाक थैथांजाक सेंकर लक्ष्मी त्रिपुरा ते थैथांजाक रोहिन त्रिपुरानि नुखुं बुमा बफा करै चरायरंनो चुबायख्या साउथ जोन चेयरमैन MDC डेबुजी त्रिपुरा ते YTF डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट जीवन कुमार त्रिपुरा खुबै YTF डिस्ट्रिक्ट वर्किंग प्रेसिडेंट बरमगुनां सुजित माराक आकर्षक बसखां सालोबो तिनी खातुं खाजाकनि बिसिंतै जोंनि रफाया तिनी रसुपायजाक तिनी गोबांमा वारियार्स रक तिनी चेयरमैन जत्तनो नायफ्लाया हामबाय ब्रगनि नायकलमानि बिसिंतै जों किसासा रां तै माइरं दाल रक थक रक किसासा सुबान होनि फायजा तो जों थाइमानो कयेक दिन आगे बिनि बमा थै थांमानि एरागे बिन बफा थैजा ब्रगनो नायकल नायमते बर क्रै ताबो तो जों ब्रगनि फुलफिल खालामनो बोसोरखौ जों सायमियाखौ बाट जों ब्रगनो कर'नानि बागै बेबस्था जों बारहेले खालायनाय जों वानसुबै दङ एबं जों बनो स्कुल दगो थांनानि एबं बुइरक रुनानि जों चाइटुगलायनाय जों बेबस्था खालायलायनाय तो जों तिनियो इरफायै जों गोबांखौ रां तै माइरं मुसुम रमैया फानो किसासा चलिद्रबनि बागै जों ब्रनो याफालायनाय तो ब्रनोबो जों माया नाङो कारण चिनि तिपुरासा बुकुंबारा जों बखा दुख नांफानो तिनियो तिनि ब्रंनि नुगो जों सफायजा ब्रनो जों सुबामानि बिसिंतै ते आं इरनि जारा पारानि बरक दंनाय ब्रनोबो आं कयनाय नरबो किसा ब्रनो लखला रगदि जोंबो समय माहला जोंबो नायनाय आवनो जों ब्रनो कग्रो जाते ब्रंनि परासुना जाते दिस्टार्ब बुंयातै जों स्कुल काहाम रगो जों वानसुगलायनाय जेखुनु स्कुल दगो जों दायरनानि चेष्टा खालामनाय नि फाइम मानजाखाय र थैजाक रोहन कुमार त्रिपुरा ते संजय लक्ष्मी त्रिपुरा बिनि तबो बसा खरकताम तमो अ खरकतामनि अवस्था मेलाय जों जरखलाय जों ब्रनो नायखलाय केबो करै अपनि बागै जों त्रिपुरा मथांगै तासिनि लगेसिनि सारफायजा जों जिसु फारे किसा सुबासु खायनाय ताइ हास्तिनि जत माय गारां त्रिपुरा सारनि दारां कयमो ब्रंनि जे अवस्था नङै किसा जतबो तिनि किसा सुबाला हामनाय ब्रनि भबिष्यतनि बागै परा लेखानि बागै बा ब्रनि तुंथै साथनि बागै ताइ जों जिसु जरा फारे जों भबिष्यतबो सुबानाय बेसिकली जे असरायरंनि तबो जे बमा बफा करे ब्रनि बेसिकली परासुनानि बागै ब्रनि फ्यूचरनि बागै गोबांमा जोंजलफो फायमानो अ जोंजल जागा जतेन किसा किसा सुबा खला ब्रनि भबिष्यतबो गाहाम मुंनो हनि जों वानसुगो गोसोगनो